गेलेगिरिफोरखौ मान बावनायजों लोगोसे अनसुंथाइ होनाय हाबाफारि लादों। मा फोरमायगोन सासे गेलेगिरि हिसाबै नोंथाङा बेसे? आं सासे गेलेगिरि हिसाबै बेखौनो फोरमायोदि आं बे बुस्थुखौ आगोलनिफ्रायनो सानबोबाय थायोमोन आरोखि जेब्ला आं गेलेयोमोन बा प्रफेसनेल लाइनाव जोंनाव बेफोर बुस्थुआ बिराद इम्पर्टेन्ट। बे एवार्ड सिस्टेमखौ बे जोंनि थाखाय प्लेयारफोरनि थाखाय मोनसे एनकारेजमेन्ट आरो इयुथनि थाखाय एनकारेजमेन्टनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट आरोखि जोंनि थाखाय। जाहाथे जोंखौ नुनानै जाहाथे इयुथआबो जाहाथे उत्साह मोनो थारमाने जोंबो बिसोरबायदि गेलेगोन बा नाम खामायगोन होननानै बिदि साननाय गोसोआव फैहोनांगोन आरोखि जों इयुथखौबो। नंखायनो जों बे बुस्थुखौ फिसा बुस्थुखौ जों दा बिदिखौ बानायनांगोन। दा बिटिआर सरकारा बेफोर स्टेपखौ लादों बिराद मोजां आरो इयुथआव जोंना बिराद खामानिबो मावनांगौ दं। किसुमान स्टेडियाम माबा माबि बेफोरनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट जोंनि एरियायाव आरो बिटिआर एरियायाव। जोंनाव दा साइ कमप्लेक्सल' दं। एथलेटिक्सनि थाखायबो साइन्टिफिक ग्राउन्ड बेहायल' मोनसे दं। जुदि जों खमसे खम मोनथाम जायगायाव जों जुदि मोजां स्टेडियाम बा मोजां फोथार बा ट्रेनिं सेन्टार जों खुलिनो हायो आरो जोंनिफ्राय बिराद इयुथआ डेभेलप जागोन आरो जोंनिफ्राय इन्टारनेसनेल नेसनेल प्लेयार बिराद ओंखारगोन। आथिखालाव गेलेनायनि बिथिङाव नोंथाङा माबायदि? आथिखालि गेलेनायावथ' आं बर्थमान आं रेस्टआनो लाहैबाय जाबाय। 2017निफ्रायनो आं गारनाय जादों। मानो होनोबा आं इन्जुरियावबो दङ। ओंखायनो आं रिकभारि आं जानो हायाखै आरोखि। बेनि थाखायनो आं एसे रेस्ट लाथ'बाय थारमाने। लाइमोन गेलेगिरिफोरखौ मा खावलायहरनो सानो? लाइमोन गेलेगिरिफोरखौ दिनै साप'ज जोंखौनो नुबोबाय दा जा सरकारनिफ्रायबो जों बेसेबां हेल्प मोनो बा मोजां खामानि मावबाबा गावखौनो जों जुदि मोजाङै ट्रेनिं खालामनानै जों नाम खामायोबा सरकारा निस्सय हेल्प खालामो। दिनै नुबोबाय इयुथफ्राबो नुगोन दिनै जोंनि बे प्रग्रामखौ। बेनि थाखायनो जों बिटिआर सरकारखौ थेंकिउ होनांगोन आरोखि। बहुत धन्यबाद आरो इयुथनि थाखाय जाहाथे आरो खामानि मावलांबावो जाहाथे सरकारा। स्पेसियेलि फुटबल बिथिङाव बिटिआर सरकारा फार्स्ट प्रायरिटि होनायखौ जों नुनो मोनदों। नोंथाङा सासे फुटबल प्लेयार हिसाबै मा फोरमायनो सानो आरो? सासे फुटबल प्लेयार हिसाबै बिटिआर गभर्नमेन्टआ जि दायथ' लादों बेनि थाखाय जों धन्यबाद होनांगोन आरोखि बिटिआर सरकारखौ। मानो होनबा जों फुटबलखौ बारा इम्पर्टेन्ट होदों। अकल फुटबलल' नङा, किसुमान इभेन्टआवबो जों जेसेबां इभेन्ट दं बेखौबो इम्पर्टेन्ट होनांगोन। आरो मेन खोथायानो जादों जोंनो ट्रेनिं सेन्टार नांगौ। माइ गायनो थाखाय जोंनो फोथार नांगौ जुदि मोजां माबा दिरुननो थाखाय आरोखि। ओंखायनो बेखौनो आं खावलायो बिटिआर सरकारनिफ्राय बा जाय सरकार फैयो बेखौनो आं खावलायो थारमाने जाहाथे इयुथफोरनि थाखाय जाहाथे स्पर्ट्सआवबो एसे डेभेलप खालामनो थाखाय सेस्था लायो। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट सापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।